Yesu moke basai lagu जों खनगोन बे समावहाय Yesu moke basailah Pasti moke surailah Yesu moke basailah Pasti moke surailah Somaya ke nikal jawe Somaya ke serjawe Somaya ke nikal jawe Somaya ke serjawe Oh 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 La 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 Oh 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 La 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 Dunia se maya se chalawe Yesu ko dil mein basayawe Dunia ke maya se chalawe Yesu ko dil mein basayawe Usse mein pyar samajhe Usse mein pyar samajhe Yesu moke basailah Masti moke surailah Yesu moke basailah Masti moke surailah Jadi somaya ke nikal jawe Somaya ke serjawe Somaya ke nikal jawe Somaya ke serjawe Oh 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 La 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 Oh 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 La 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 Siswa bukan angin metani setau Suwa mungkin hanya bertani sita Suwa mungkin hanya bertani sita Ami yang pinaya ganai nonga Berjaya kasar kebukai nonga Ami yang pinaya ganai nonga Berjaya kasar kebukai nonga Duda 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 tangis di dunia Puida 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 boy versus dunia Duda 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 tangis di dunia Puida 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 boy versus dunia Yesu ada bertani lama Bisa golada segera Korea Yesu ada bertani lama Bisa golada segera Korea Ini kaya lagu si suka Dengan lagu boy si suka Ini kaya lagu si suka Dengan lagu boy si suka Duda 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 tangis di dunia Puida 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 boy versus dunia Duda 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 tangis di dunia Puida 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 boy versus dunia जोङो खनबावनि मोनसे जों खनबावनि थांखियाव सौहैनो थांखियाव सहैनो थांखिखौ मोनहैनो
Apa isir angin yang tidak? Harus mencari jangan itu konten. जों बयबो हानायखौ खननायसै गोरलैफ्राबो जों बेखौ सोलोंगासिनोखा बोलोगोरा जों खृष्टनि बिसाफोर
Apa isyarat nunyaw fैदों सियावहाय अन्नानै बयबो गसंदो ओरै जिरायनानै थागासिनो दं अन्नानै बयबो गसं
नोंनि मुंखौ जोङो रोजाबदों प्रभु जों साफ्रोमजों लोगोसे थादों आरो बेयाव सफैनाय साफ्रोमजोंबो लोगोसे थादों दानाय प्रभु जोंनि बे नोंनि जिनाखि नोंखौ बाख्नायनाय नोंखौ रोजाबनाय जोङो बे समखौ जोङो दोनथ'सिगोन जोङो जोंजों लोगोसे थानानै हेफाजाब होबाय बेनिखौ रोजा रोजा हामबायसै दानाय प्रभु बेयाव जेसेबांनाखि जुथुमबाय जों साफ्रोमबो गोसोखौ नोङो बेखेवनानै होदो जाय बिथां नोंनि रावखौ बुंगोन नोङो बेजों लोगोसे थादो आरो जों सफैनाय बेयाव जुथुमनाय साफ्रोमनिबो गोसोखौ नोङो बेखेवनानै होदो जेन' जों मोजाङैनो जोंनि गोसोआव नोंनि रावखौ नोंनि बोसोनखौ आवथायनानै जोङो जेन' आवगायलांनो हायो बे गोब्राब संसाराव बेयाव सफैनानै जों साफ्रोमबो गोसो मोदोम जिउ आरो बाखि सम बाखि प्रग्राम गासैखौबो नोंनि गोथार आखायावनो गथायनायजों जोंनि सासेल' बोखांनो हागोन ना जेरै जिसु ख्रिस्टनि नामै बिबाय आमेन गिबि सिगाङाव आफा इसोरखौ हामबाय होदों आरो हामबाय होदों दायो जायफ्रा मेथाइ खननानैहाय इसोरखौ बाख्नायबाय बिथां कयर बिथांमोनखौ हाजासे हामबाय होदों आरो हामबाय होदों बे समावहाय जोंनि गेजेराव गोबां आलासिफोर दंफैयो जोंनि सेन्ट्रेल इउनि मानगोनां सेक्रेटारि आरो जोंनि एरिया पास्टारफोर JNW आरो SSP आरो गोबां माननि आलासिफोर दङ जोंनि एरियानि पेरेन्ट्स कमिटिनि लिडार्सफोर आरो इयुथनि लिडार्सफोर आरो आगुनि मावनाय बिथांमोन संसारि जाथि मानिफोर फोरबोखौ बाख्नायदो रायजो मानिनि मानसिफोर बिखौनो साबाय सोंदो मानोना बिनि अनखांनाया जोंनि सायाव गेदेरथार आरो फोरबोनि सेथिया अनजिमा गैया नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो इसोरा बे गावनि गोथां बायफोरनि सायाव थानानै जों साफ्रोमनोबो गेदेर आशीर्बाद होदोंसै बे समावहाय गुसुङै आर'ज खालामनि जों बयबो खर' गंग्लायगोन गोजौ सोरगोआव थानाय हा आरो नख्रांनि बिगोमा सोरजिगिरि गोथां इसोर आफा नोंखौ हामबाय होदों नोङो जोंखौहाय प्रभु आफा गाहामै लाखिनायनि थाखाय नोंखौ हामबाय होदों आफा नों जोंखौहाय दिनैनि बे जोबथा सानसिम नों जोंखौहाय गाहामै दैदेननायनि थाखाय आफा नोंखौ हामबाय होदों बे सानजौफुनि समाव नों जों साफ्रोमखौबो ज' खालामनायनि थाखाय प्रभु आफा नोंखौ हामबाय होदों जोंनि गेजेरावहाय गोबां माननि आलासिफोरखौ नों दैदेनबोनायनि थाखाय नोंखौ हामबाय होदों प्रभु दाना आफानि बे समावहाय जोङो बे सानजौफुनि जे अपर्चुना जोङो बेखौहाय प्रभु नोङो दिनैनि बे प्रग्रामनि गासैबो हाबाफारि फारिलाइयाव नोङो सिगां जानानै बोर होनानै दैदेनदो नोंखौ हामबाय होननानै बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनाव बिबाय आमेन इसोरा बाख्नाय जाथों बेबायदि मोजांथार सम जोंनो आरोबाव होबावनायनि थाखाय गिबियावनो जों सिनायथि होनो सानदों जोंनिनो मान गोनां सार प्रमद नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेल इउथ कमिटि BBCAनि सारखौ दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय बे समाव बुंनो हास्थायदों बे CDP खौ खुंफुंनो थाखाय गासैबो एरियाफ्रा गासैबो दैदेनगिरिफ्रा आरो गासैबो मण्डलिनि मानसिफ्रा खुब हांखुर जानानै अर्थात खुब गोसो होनानै गोबां खस्थ'जों मावनानै बे उन्दै गथ'फोरनि थाखाय मोजां भबिष्यतनि थाखाय आरो बिसोरखौ दाखांलांनो थाखाय बेबायदि मावथुमनायजों सेस्था होनायजों गोबां मेहनत खालामनानै बे गथ'फोरखौ बेबायदि जथुमा खालामनानै बे मोनसे प्लेटफर्माव आरो बेबायदि मोनसे खौसेयै बे जि थांखि बर्न टु विन माने जोङो साफ्रोमबो मानसिया बे जोनोम जानायफ्रा जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय देरहानो थाखाय जोनोम जानाय बे थांखिनि लोब्बा लानानै गासैबो एरियाफ्राव दाब दाब जायगाफ्राव बे आयदाखौनो गासैबो फोरोंगिरिफ्रा फोरोंगासिनो दङ आरो जोंनि बे गाहाय बुंथिगिरिफ्राबो बुंगासिनो दङ दिनैहाय बे जोंनि BBCनि सिङाव थानाय 12थासो जायगायावहाय बेबायदिनो गोबां उन्दै गथ'फोर लाइमोनफ्रा बाहागो लादों more than 8,000 दा बेबायदि गोबां बे लाइमोनफ्रा बे देग्लायनि बे 2023नि बे CDP बे फारिलाइयाव खुब मोजाङैनो बाहागो लानो हादों आरो बुंनो हायो देग्लायनि बोसोराव खुब साबसिन जादों आरो डेलिगेट्सफ्राबो बांसिन जादों आङो नायबिजिर हिसाबै जनायावबो दंहैयोमोन ओमफ्राय मैयासो सफैदों जनायावबो गामोखाल बोसोरनिफ्राय बे देग्लायनि बोसोराव बांसिन जादों आरो जों माखासे बे एटेन्डेन्सफोरखौ जों लादों प्राय
देग्लाय more than 8,000 बिदि जानो हागौ दा जिखियानो जा मानो आङो बुंनानै फोजोबनो हास्थायबाय बे थाइखावजरा एरियाबो खुब डिसिप्लिनै लाखिनायजों खुब साफा आं नुफैदों ओमफ्राय खुब सोलोंग्राफ्राबो खुब गोसोनानै सोलोंदों खुब सम्भब ओमफ्राय बे गासैबो फारिलाइखौ मावख्रुबनानै बे एरियानि दैदेनगिरिफ्रा बेबायदि फारिलाइखौ जाफुंहोदों आरो दिनै बे क्लजिंसिम सफैनो हादों आरो बे गासैबोनि थाखाय आङो रोजा रोजा मेरु लाइमोन आफादनि जानानै साबायखर होयो आरो बेबायदिनो फैनाय समफ्रावबो बेबायदिनो जोंनि उन्दै गथ'फोरखौ माबोरै दाखांलांनो हानाय जों बेखौ मावलांनो हागोन जोंनि मथ'आनो जाहैबाय बे उन्दै गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो जोङो मोनसे नोजोरजों थांखिजों इसोरखौ गिग्रा जानो हानाय मोजां लाइमोनफोर जोंनि गिर्जाफ्राव समायनो हानाय ओनसोलफ्राव जौगानो हानाय मोजां साननायजों बुंफबहोनो हानाय बेबायदि जोंनि थांखिजों जाहाथे बे उन्दै गथ'फोरखौ जों मोजां नोजोरै जों बिसोरखौ फोरोंलांनो हायो आरो जोथोन लानायजों बेखौ जाफुंहोनो हायो आरो खावलायो बिमा बिफाफ्राबो जाहाथे उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय खुब जोथोनजों आरो मोनसे थांखिजों बेबायदि मोजां फारिलाइयाव दैथायहरनायजों आरो दायथ' लानायजों बेखौ मदद होयो आरो सोलोंनायाव हेफाजाब होयो आरो नायो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय बे आंनि सुंद' बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय हामबाय जे जिसुनि मुङै आमेन जे जोंनोहाय खाबु होबाय एसे आगोलाव जोङो सारा जेरैबायदि जि बाथ्राखौ बुंलांदों आं बे एखे बाथ्राखौ आं बुंबाय थालिया तबे आं गसंदों आरो बेखिनिखौ आं फोरमायनानै मिथिहोनो लुबैदों आं एसे आगोलाव खबर लानानै मोननाय मथेब्ला जे जोंना आं दहाय एसे जोंनो सेन्ट्रेल इउथआ खोन्थाबाय 12टा COID प्रग्राम जादों जोंनि BBCनि सिङाव आं बेनि गेजेराव 6टाखौ आं खबर लादों माने ओरै जोंनि सिङाव थानाय 6टा एरिया बे एरियाफोरनि गेजेराव आं मिथिनाय मथेब्ला हाइएस्ट प्रग्रामाव बाहागो लाफैनायनि अनजिमाया बे थाइखाजरा एरियानिनो बेसेबां आखाइ खबनि दानखौहाय इसोरनो गथायनो थाखाय आङो सार कमल बर' SSB बिथांखौ खावलायबाय दानखौ गथायनो थाखायहाय आरो बेयावहाय दाननि समावनो बिथाङा मोनसे आर'ज खालामफानो थाखाय बेयाव रिकुवेस्ट दङ हरेन बसुमतारी लोमजादों ओमफ्राय मोदोम बुदों होनदों हस्पिटालाव दंहैयो बिसमुरिनि बिथाङा बेखौ आर'ज खालामो बे समाव जोङो इसोरनो जोंनि आखाइजों होनाय जि दान बेखौ जोङो गथायनि बयबो खर' गंग्लायनि ओमफ्राय आं आर'ज खालामनि ओमफ्राय लोगोसे हरेन बसुमतारी बेयो जे लोमजादों आरो मोदोम बुदों बेखौबो जोङो लोगोसेनो जों गथायफानो जोङो आर'ज खालामनि खर' गंग्लायनानै बयबो गोसोजों आर'ज खालामफानो सोरजिगिरि अनसुला महान इसोर आफा नोंखौ हामबाय होनो बे मोजां सम आरो मोजां खाबुनि थाखाय जाय नोंनि होनाय मोजां सम आरो खाबुजों जों बे दिनै सानजौफु समाव
बयबो आफा ज' जानानै आफा नोंखौ बाख्नायनो नोंखौ खुलुमनो नोंखौ सिबिनो मोन्दों आफा बिनि थाखाय जों नोंखौ हामबायनानै बाख्नायो आफा इसोर मानोना गासैबो जोंनि हां गासैबो जोंनि मोदोम गासैबो जोंनि जिबन गासैबो जोंनि बेबायदि समायना महर मुस्रि नोंनिफ्रायनो आफा बिनिखायनो जों नोंखौ हामबाय होनाबा थानो हाया प्रभु जों बाख्नायदों बे मोजांथार समखौ मोननायनि थाखाय आरो लोगोसे आफा प्रभु दिनै जायफ्रा नोंखौ अनो मोजां मोनो जायफ्रा नोंनि अननायखौ मिथिबाय जायफ्रा नोंनि बासायनायखौ मिथिबाय दिनै बयबो आफा दिनै नोंखौ खुलुमफैदों नोंखौ सिबिफैदों प्रभु आफा बेनिखायनो प्रभु जोंनि बाख्नायनाय सिबिनाय खुलुमनाय गासैखौबो नोङो नाजावबाय होननानै जों फोथायदों आरो लोगोसे नोंखौ खुलुमनायजों लोगोसेनो आफा नोंनि मावनायनि फिन महरै आफा जोङो प्रभु हानायबादि जोंनि अननायजों दिनै जायफ्रा गावबागाव केपासिटि गावबागाव जि टेलेन्टफोरखौ लानानै प्रभु बेबायदिनो आफा बोलोफोरखौ लानानै नोंनिसिम आखाइ फोलावबाय बे दान होजानाय गासैबो प्रभु आफा दानखौ नों नाजावनानै बोर होदो आरो जायफ्रा नोंनि रायजोनि थाखाय आखाइ फोलावबाय प्रभु आफा दानखौ होबाय बिथांमोन होग्राफोरनि सायावबो नोङो नोंनि गिदिरथार आशीर्बादखौ लाबोदो आफा बिथांमोननि गासैबो मावनाय बिथांमोननि गासैबो फरायनाय बा बिथांमोननि गासैबो बिजनेसफ्राव बिथांमोननि गासै प्लान एन्ड पलिसिसफ्राव आफा नों लोगोसे थानानै गिदिरथार बोर होफ्लायफिनदो आफा जों कामना खालामदों आफा इसोर नों बेबायदिनो मावफिनगोन होननानै आफा लोगोसे आफा प्रभु नोंनाव खावलायबावदों आफा दिनै जाय उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै बेवहाय आफा सानब्रैनि फारिलाइ लानानै दासिमबो प्रभु बिथांमोनाबो दङ आरो नोंनि गौरबनि थाखायनो बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दं बिथांमोनखौबो नोङो बोर होदो आशीर्बाद होदो जोबथा मुगासिम आफा नों दैदेनलांदो लोगोसे खावलायबावदों आफा दिनै बेवहाय जे हरेन बसुमतारी आफा बियो लोमजादों आरो मोदोम बुदों होनदों आफा प्रभु नोङो दिनै जोंनि थाखायनो फैदों जोंनि जिउआव बेमार जानाय मोदोमाव बेमार जानाय बे गासैखौबो नों सोखानो थाखाय नों सोरगोनिफ्राय बे हायाव फैबाय फोथायदों आफा दिनै जुदियो प्रभु जोङो उदायाबाबो जोङो पापिब्लाबो आफा जोङो बे हरेन बसुमतारीनि थाखाय जों आरज खालामदों आफा नोङो बिथांनि गासैबो लोमजानाय जे असुस्थ देहा प्रभु बेखौ नोङो सुस्थ देहा नों होदो आफा इसोर खावलायदों आफा बिफा बिसा गोथार जिउनि नामाव बे गासैबो देहायाव थानाय जे बेमारफोर बेखौ नों होखारदो प्रभु आफा बेनो नों सुस्थ देहा नों लाबोफिनदो आफा हामबाय होनदों फोथायदों आफा नोङो जोंनि फोथायनानै जि बिनाय बेयाव नों हेफाजाब होबाय बोर होबाय हरेन बसुमतारीखौ प्रभु नोङो फाहामबाय सोखाबाय होननानै जोङो फोथायो आफा जोंनि बे गोथौ फोथायनानै आरज खालामनायखौ नोङो हलाय खालामनाय नङा होननानै जों फोथायो हामबायनोसै आफा बे दानखौ नोङो गथायबाय बे हरेन बसुमतारीखौ नोङो खनसे गथायबावबाय लोगोसे बेयाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो गेदेर उन्दै बयनिबो जिबन आरो जोंनि गासैबो उननि फारिलाइ नोंनि आखायावनो होनाय जों हामबाय होननानै सासेल' बोखांनो हाग्रा जिसु ख्रिस्टनि नामावनो बिदों आमेन हामबाय होबाय जोङो बे समावहाय जोङो इसोरनि रावखौहाय जों खोनासंनो मोनसिगोन जोंनि मानगोनां गिदिरफोरनिफ्राय Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. गोथां इसोरा बाख्नाय जाथोंसै हामबाय जाथोंसै बिनि अननाय बिनि दैदेननायनि गेजेरजों थांनाय शुक्रबार मोनाबिलि समनिफ्राय लानानै बे जोबथा दिन बे समसिमहालागै जोंनो गाहाम बोथोरफोर होनानै मोजां दिनफोर होनानैहाय इसोरा जोंखौ गाहामै दैदेनलाबोबाय बिनि थाखाय इसोरखौ धन्यबाद होदों आरो दिनै आङो हामबाय होनदों दिनै बे सानजौफु बुब्लियाव जोंजों लोगोसे बाहागो लाफैफानो हानाय मानगोनां बिटिआरनि EM सार रन्जित कुमार बसुमतारी सार आरो लोगोसेयैहाय जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि दालाइसा आफाद मिरु लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि सार आरो लोगोसेयैहाय जोंनि मान होनो गोनां सिबिजाथाव खुलुमजाथाव जोंनि मानगोनां पास्टरफोर आरो एभान्जेलिस्टफोर एबा गुड निउस वार्कारफोर आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनो हानाय गुबुन गुबुन मण्डलिनि मानगोनां पास्टरफोर आरो बिमाफोरनि जे फालकनिफोर आरो लोगोसे गुबुन गुबुन दिनै जायगाफोरनिफ्राय गुबुन गुबुन न'खरफोरनिफ्राय बे गोथां इसोरनि आशीर्बाद नाजावनो होदावरि होसोनानै फैनाय आंनिख्रुइ देरसिन बैसोनि साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरबाय आरो आंनि समान बैसोनि साफ्रोमनिसिम गाहाम हामलायथि आङो बावहरबाय आरो लोगोसे दुइसिन बयनिसिमबो आं नोंथांमोनखौहाय अननायजों नैबे सानजौफु
बे जुथुमायावहाय बरायनानै लाबाय। आङो सारखौ गोबाव समनि उनावहाय सारखौहाय लोगो मोननानै आं गोजोननाय मोन्दों। जेब्लानाखि आं बेंटल कलेजाव फरायदोंमोन एकाडेमिक इयार हिसाबैहाय 11 to 13 11निफ्राय 2013 सिमावहाय जेब्लानाखि आं बेंटल कलेजाव फरायदोंमोन अब्ला आङो हिस्ट्रि डिपार्टमेन्टआवहाय आङो लादोंमोन। होनब्ला जोंनि लोगोफ्रा 3 दङमोन, नाथाय 3बो गारजोबनानैहाय आङो जोबथारनायाव आङो लास्टावहाय आं हारसिङै थादों। आरो बिथाङा आंखौ ओरैबायदि थुलुंगानाय होबाय थायोमोन, ओरैबायदि होननानै बुंबाय थायोमोन, बाय हुक अर बाय क्रुक जेरैखि जाया मानो पास खालामनांगौ। आं गोबां बेबायदि बिथाङा आंखौ थुलुंगानाय होबाय थायोमोन। आरो बिथांनि थुलुंगानायनि गेजेरजों आनफर्चुनेटलि आं बिथांखौ आंनि जोबथा बोसोरसिम बिथांखौ लोगो मोननो हायाखिसै माखासे जाहोनफोरनि थाखायहाय। आरो बे जुथुमायावहाय सारखौ लोगो मोननानैहाय आं गोजोननाय मोन्दों। आरो आं बिथांखौ एसे रिमाइन्ड खालामहोनानै होनो थाखाय आं बे खोथाखौहाय बुंदों। जाय हक बे समावहाय जों इसोरनि बाथ्राखौहाय जों सोलोंगोन। आंनि आखायाव दा 35 मिनिट्स दङ। आङो आंनि सम बादियै लागोन। आं रावनिबो खोथाखौ आं खोनासंनाय नंलिया एबार ना। आं आंनि समखौ लागोन। बेथ' खमबो लानो हागौ एबा एसे बाराबो लानो हागौ, बे आंनि आखायाव दङ। दे आङो बे समावहाय देग्लायनि जे मेइन टीम बे टीमखौ लोब्बा लाखिनानैहाय बे सानजौफु बुब्लियाव आं बुंनो हास्थायदों। गुबुन गुबुन सेसनफ्रावहाय आङो बे डिभिसनेल गाइडजोंहाय आङो फैबाय, फोरोंबोबाय। नाथाय नैबे सानजौफु समावहाय गोबां जोंनि बिमा बिफाफोर दङ आरो लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर गुबुन गुबुन मण्डलनिफ्राय सफैनाय दङ। आरो बिथांमोननि गेजेरावहाय इन जेनेरेल खोथा आं बुंनो हास्थायदों बे टीमनि सायाव सोनारनानैहाय। दिनैहाय जोङो मिथिगौ, आङो टीमखौहाय आङो एसे फरायना होनो सानबाय। बे टीमनि सायावहाय आं एसे एक्सप्लेनेसन खालामगोन। जोङो टीम हिसाबैहाय एब्रायारिनि लिरनाय 12 बालाब 1निफ्राय 2 सिरिसिम बाहाय ओरैबायदि लिरनाय दङ, अन्नानै खोनासं। बेनिखायनो जोमै बायदि जोंनि सोरगिदिं साखिफ्रानो बेंखनानै थानायखाय जोंखौ हमथाग्रा जोंनियाव फानथाबनानै थानाय पापफोरखौ नारखानि आरो जोंनि मोखाङाव थानाय खारनांगौ लामायाव सैसोनायजों खारनि। दे जोङो जिसुनिथिंनो नोजोर होबाय थानि। फोथायनाया बिनियावनो उजियो आरो बिनियावनो जाफुङो। उनाव मोनगोन रंजानायखौ मिथिखानानै बियो लाजि फोनांजानायफोरखौ मुंबो सानालाबानो क्रुसाव होजानायखौ सैबाय। दा बियो इसोरनि सिंहासनावहाय आगदाथिं जनानै दङ। बाहाय जोङो ख्रिस्टियानफोरनि खारनाय बेनो खोन्थादों। फोथायनायनि खारनाय। जोंनि लाइफआ मोनसे जार्नियाव दङ। जोङो जार्नियाव दङ होनजाग्राफोर, जों दावबायारिफोर। जोंहा मोनसे डेस्टिनेसन दङ। मा डेस्टिनेसन बेलाय? जोंनि ख्रिस्टियानफोरनि जे जिउनि जे डेस्टिनेसना मा बेलाय? आरो बे डेस्टिनेसनखौनो लानानै, बे नोजोरखौनो लानानैहाय फोथायग्रा साफ्रोमबो दावबायगासिनो दङ। जोङो दावबायारिफोर। बे दावबायनाय जिउनि लामायावहाय दिनैहाय जोंनि थांनांगौफ्रा गोजान, जोंनि दावबायनांगौ लामाया गोजान। बे दावबायलांनाय समावहाय आरो जोंनि थांनांगौ लामायाव दावबायलांनाय समावहाय गोबां जेंना जेंसि, गोबां बारहुंखा, गोबां सारअन्थाइ, गुबुन गुबुन रोखोमनि दिनै जोङो खैफोदफोरजों लोगो मोनलांगोन। आङो जिउनि खोथा बुंनो नागिरदों, स्पिरिचुवेल मोनसे जार्निनि खोथा बुंनो नागिरदों। जोङो फोथायारिफोर साफ्रोमबो मोनसे जार्नियाव जोङो दङ आरो जोंनि डेस्टिनेसना सानसे जों देरहानाय। जोंनि खारनाय बादायनायनि बिथांमोना मोनसे पइन्टनिफ्राय, मोनसे स्टार्टिं पइन्टनिफ्राय जागायनानै जों खारो। आरो बे खारनाय समावहाय दिनैहाय सैसोनायजों खारनांगोन। आरो बे डेस्टिनेसनसिम मोनहैनो थाखायहाय नोंथाङा गोबां परिश्रम खालामनांगोन। नोंथाङा खारनाय समावहाय जोङो गोसो होनायजों खारनांगोन, अब्लासो जों बेयाव सहैगोन। बादायारिफोरखौ जों जेब्लानाखि नायो, जोङो बादायनाय समाव गोबां बादायारिफ्रा बाहागो लायो, नाथाय जोबनायावहाय गोबां मानसिया देरहाहैनो हाया। जोंनि जिबनावहायबो बे मोनसे डेस्टिनेसनखौ मोनहैनायनि सिगाङावहाय जोंनि जिबनफ्रावहाय, जोंनि जिउ लामाफ्राव दावबायलांनाय समावहाय जोंखौ हमथाग्राफोर दङ, जायखौ जों सिन होननानै बाहाय मख'नाय जादों। सिन, पाप। बे पापआ जोंखौहाय बै डेस्टिनेसनसिम सहैनायनि सिगाङावहाय जोंखौ बारहुंखा महरै
सारअन्थाइ महरै आरो गुबुन गुबुन रोखोमैहाय जों बे थांखिजों सौहैनायनि सिगाङावहाय जोंखौहाय फेजेननो बेबादि नाजागोन। नाथाय बाइबेलाव बुंनाय बादि जोंनियाव थानाय बे पापनि आखुफोरखौहाय जोंनियाव फानथाबनानै थानाय पापफोरखौहाय नागारनांगोन, नारखानि आरो जोङो खारनांगौ लामायावहाय सैसोनायजों खारनि। बाहाय गोबां मोनसे एग्जाम्पलनि खोथा बाथ्रा बुंदों, गोबां बिदिन्थिफोर जोंनि सारिगिदिं बेंखननानै दङ होनना बुंदों। बाहाय जोङो मिथिनो मोनो जेब्लानाखि एब्रायारनि लिरनाय 10 बालाबखौ जेब्लानाखि फरायगोन नोंथाङा बे गोबां मोनसे गोबां जे इसोरनि मानसिफोरनि जिउ खौरां बाहाय मोननो हायो आरो बेखौनो लानानै जोङो थुलुंगानाय लाबोयो। जों जाय जसेफनि जिउ खौरांनि सोमोन्दै जों खोनाबोबाय थादों, जाजेननायनिफ्राय दिनैसिम बे बिथांनि जिउ जारिमिनखौ जोङो मोनदों। बिथांमोननि जिउ दावबायनायावहायबो बिथांनि जे थांनांगौ लामायावहायबो गोबां सैनांनाय फैदोंमोन जों मिथिबोबाय। जसेफआ मिथिगौ गावनि बिदाफोरजोंनो आंगोनि आंगो बिदाफोरजोंनो मोनसे समावहाय बे फानहरजादों आरो मोनसे समावहाय मिस्रनि पटिफारनि आखायाव बे थाहैनो गोनां जादों। आं दाख्लै बुंनाय बादि USA इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकानि मानसिफ्रा बै समावहाय दिनै आफ्रिकान्सफोरखौ बेबायदि मानसि हिसाबैहाय बिसोरनो उदांस्रि होआखैमोन, उदांस्रि होआखै। बिसोर मानसिखौहाय बाहायदों आरो गावसोरनि गोसोबादि खालामदोंमोन। नाथाय जेब्लानाखि बिथांमोननि गेजेरनिफ्राय नेलसन मेन्डेला होननाय सासे बिर जोहोलाव ओंखारदोंमोन, मिथिगौ ना? आफ्रिकानि फार्स्ट प्रेसिडेन्टआ सोरमोन होननानै बुङोब्ला सोरमोन? नेलसन मेन्डेला। बे नेलसन मेन्डेलाया गोबां नांथाब नाजानायनि गेजेरजों गावनि हारिखौहाय गावनि जातिखौहाय माबोरै उदां खालामनो हागोन, गोबां साननायजों गोबां नांथाब नाजानायनि गेजेरजों बिथाङा जुजिदों। एपार्टेड होननाय मोनसे सिस्टेम दङमोन। एपार्टेड होनना बुङोब्ला बिगुर गोजा गुसुम बासिलायनाय मोनसे माबामोन, बेखौ एपार्टेड होनना बुंदों। जेब्लानाखि क्लास 10 आव फरायनाय गथ'फोर बेखौ मोनगोन। लं वाक अफ फ्रिडम, नेलसन मेन्डेला बेहाय मोनसे लेसन दङमोन। आंबो मोनसे समाव फोरोंबोदों बेखौहाय। बिथाङा बे उदांस्रि नागिरनायावहायनो 15 इयार्स बे जेल खानायाव थानो गोनां जादों। अनजाग्राफोर 15 इयार्स बे जेल खानायाव थानो गोनां जादों। गुफुरसाफोरजों हमजानानैहाय बे जेल खानायाव थानो गोनां जादों। नाथाय जेल खानायाबो बिथांखौ लाखिनो हायाखै आरो जेल खानायाबो बे हारिखौहाय गादबनानै दोननो हायाखै। बे मा खालामदों? बिसोरो उदांस्रि मोनदों। अनजाग्राफोर आं समखौ एसे बावबाय बेसेबां इयार मोनथाय। अनजाग्राफोर बे गुफुरसाफोरनिफ्राय बिसोरो उदांस्रि मोनदों। आं बे खोथाखौ धरनानै लाबोदों। जोंनि जिउ दावबायनायावहाय जोंनि ख्रिस्टानफोरनि जार्नियावहाय जोंनि बे पापआ दिनैहाय जोंखौ हमथागोन आरो दिनै जे डेस्टिनेसन, बे डेस्टिनेसनसिम जों सहैनायावहाय गोबां बेबादि जोंखौ जेंना जांसि हिसाबै गसंथेगोन जोंनि पाप आखुआ। अनजाग्राफोर आं एसे बुंबावनो हास्थायदों। जोंनि बे आथिखाल थासारिखौ एसे लोब्बा लाखिनानै बुंनो नागिरदों। आथिखालाव बे थासारिया जोंनि बे दावबायनायाव माबायदि गोहोम खोख्लैदों। अनजाग्राफोर जोङो जोनोम जादों, उजिदों। मानो जों उजिदों? जों देरहानो थाखाय उजिदों। प्रब्लेम्सआ जोंखौ हमथानो हानाय नङा। बे पापआ जोंखौ हमथानो हानाय नङा। जेब्लानाखि जोंनि फोथायनाया दाद जागोन, जोंनि फोथायनाय जिबना गोख्रों जागोन जेब्ला, अब्ला जोंनि बे दावबायनाय लामायाव मालाबाबो जोंखौ होबथानो हानाय नङा। अनजाग्राफोर होबथानो हानाय नङा। जोङो बेखौ नारखानि होनना बुंदों। जसेफनि जिबनावहाय आथिखाल थासारिखौ लाफानानै एसे बुंनो नागिरदों। आथिखाल थासारियाव जोंनि दावबायलांनाय लामायावहाय जोंनि जिउनि जारनायावहाय गोबां समयसाफोर जोंनि बेरखांनो नुजादों। आथिखालाव जाबाय थानाया बे जाथायफ्रा जोंनि जिउमाजों लोगोसे जोंनि बे स्पिरिचुवेलजों लोगोसे दिनै फिजिकेल बिथिङावहायबो जोंखौ गादबनानै दोनदों, जोंखौहाय नारखानानै दोनदों। मा आखुथायफोर बेलाय? अनजाग्राफोर पाप आखुथाय। नैबे पाप आखुथाया मानसिनियाव दङ, सिन नेचार्सआ जोंनियाव दङ, बयनियावबो दङ। आरो दिनैहाय आं खोथा बुंनो नागिरनाया बे अनजाग्राफोर आथिखालावहाय जोंनि दावबायलांनाय लामायावहाय नैबे सेक्सुवेल इन्टारकर्स खालामनो हास्थायनाय बेबादिनो जोंनि जेंना जानानै दङ। आरो बेखौ खालामनायनि जाहोनावहाय जोंनि लाइमोनफ्रा जे डेस्टिनेसनसिम सहैनांगौ दङमोन, बे डेस्टिनेसनसिम सहैनो हायाखै। जोङो जसेफनि जिउ खौरांखौ जों मोनबोदों।
ना जसेफखौ माबायदि फाव फान्दायनो हास्थायामोन एसे खोनासंदो बे मेसेजआ हयथ' उन्दैफोरनि जानाय नंलिया आङो बांसिनै बेहाय बिमा बिफा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जथुमनाय हिसाबै आं बे खोथाखौ बुंनो नागिरदों जसेफनि जिउआव ओरैबायदि समस्या फैदों टेम्पटेसन फैदों जेब्लानाखि पटिफारनि जे न'आव बियो दङमोन गासैबो बिबानखौ पटिफारा जसेफनो होदों आरो फोथायनाय लाखिदों बे अनजाथाव सासे सेंग्रामोन आरो गासैबो बिनि मावनाया बोर गोनां जानायखाय गासैबो मावनो गोनां बिबानखौ जसेफनि सायाव हगारनानै होदोंमोन आरो बे बिबानखौ लानानै बियो फोथायजाथाव लें बादि खामानि मावदोंमोन नाथाय मिथिगौना जे पटिफारनि हिन्जाव बे हिन्जावा बेबायदि फाव फान्दायबाय आरो बिखौ सिरि सिरि गोसो थोबखोमाबाय आरो गोसो थोबखांनानै जोबनानै थाङाखै Come sleep with me फै आंजों उन्दुफाफै बे थासारिया बे जाथाया बिनि जिबनाव फैदों बे टेम्पटेसना बिनि जिबनाव फैदों बे आनजादा बिनि जिबनाव फैदों नाथाय जसेफआ इसोरखौ गिग्राखाय इसोरखौ मिथिनो सासे व्यक्तिखाय बे गाज्रि खामानिखौ बे मावाखै बियो नाथाय बियो खारखोमादों आरो खारखोनायनि उनावहाय फाव फान्दाय जानानैहाय बे मा खालामबाय जेल खानायाव थानो गोनां जादों अनजाग्रा ख्रिस्टियान लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर आरो जोंनि बिमा बिफाफोर थासारिया बेबादि जुदिअ नों बेखौ खालामोमोन जुदिअ जसेफआ बेखौ मावोमोन बे जिउनि जे जार्नि बे जार्निया बे जाफुंनाय नङामोन इसोरनि जे सिमां जसेफखौ लानानै मोनसे सिमां नुदोंमोन बे सिमाङा इसोरनि जे सिमां बे जाफुंनाय नङामोन थारैनो बे जाफुंनाय नङामोन नाथाय जसेफआ बेखौ खालामैखाय बेनि जिबनावहाय दिनैहाय जाफुंसारनाया फैदों अनजाग्रा आंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जोंनि दावबायलांगौ लामाफ्राव नैबेबायदि फैगोन आथिखालाव गोबां दिनैहाय लाइमोनफ्रा गोबां दिनै बिमा बिफाफ्रा नैबे बिसयनि सायाव सांग्रां जानाया मोजां मानोना जोंनि जिउनि दावबायनाया बेबो मोनसे फाब आरो बे फाबा नोंनि जे डेस्टिनेसनखौहाय मिस खालामहोगोन फेलें खालामहोगोन अनजाग्राफोर खावलायदों नैबे बोथोरावहाय आथिखालाव जों नुनो मोनबाय गोबां दिनै व्यक्तिफ्रा बे मोदोमनि अबिलासाव मोदोमनि बेबायदि मोदोम गोरोबनो हास्थायनानैहाय दिनै गोबां मानसिफ्रा फाब खालामबाय सेंग्रा सिख्लाफोरल' नङा दिनै बिमा बिफाफ्राबो दिनै बेखौ खालामबाय बेखौ मावबाय आरो जुदि नों बेखौ खालामो अब्ला नोंनि जे जिउनि जार्नि बे जार्नियावहाय बे फाबा जोंखौहाय हमथागोन आरो बे जे टारगेट दङ बे टारगेटजों जों सहैनाय नङा ख्रिस्टियानफोरनि डेस्टिनेसना मा सानसे जोङो हाङा जों गलांखागोन धोनि गोरिब गोनां गेदेर राजा प्रजा बे गखानाय नङा जोङो हां गोनांफ्रा सानसे थैगोन नाथाय जिउमानि मोनसे बिसाराव नों गसंहैनांगोन जिउमानि मोनसे बिसार दङ बे बिसाराव नों गसंहैनांगोन अनजाग्राफोर दिनैहाय नैबे मोदोम गोरोबनाय बे खामानिया दिनै आथिखालाव माब्रैहाय गोहोम खोख्लैखो आरो बे जोंनि जे जार्नि दावबायलांनाय देरहासार जानो थाखाय दावबायलांनायाव जोङो माबोरै होबथानानै दोनखो अनजाग्राफोर बेखौ खालामोब्ला जोंनि जे डेस्टिनेसन जों बेवहाय सहैनाय नङा आरो बेल' नङा जोंनो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिउनि सिमांखौ लानानै मोनसे ड्रिम्सखौ लानानैहाय फिउचारनि मोनसे ड्रिम्सखौ लानानैहाय नोंथाङा दावबायदों बे दावबायनाय बै डेस्टिनेसन सहैनायावहाय नोङो बेखौ खालामोब्ला नोङो जेनगोन अनजाग्राफोर आथिखालावहाय फरायफुबाय थानाय लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा नैबे बिसयावहाय उन जानानै दङ आरो गोग्लैनानै दङ जेननानै दङ अनजाग्राफोर जायनि थाखायहाय क्लास 9 फरायनाय नैबे बिथांमोना नैबे बिसयाव गोग्लैनानैहाय दिनै उन्दै बैसोआव हाबा खालामनाय नैबेबो जादों थांखिया गेदेरमोन थांनांगौआ दंबावोमोन दावबायलांनांगौ दंबावोमोन नाथाय ससे लामायावहाय नोङो गोग्लैबाय आरो बै डेस्टिनेसन नों सहैनाय नंला दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि भबिष्यतनि मोजां सिमांफोरखौ नस्थ' खालामना लादों जाफुंसारनो हायाखै देरहासारनो हायाखै जाहोनफ्रा बे दिनैहाय मोदोम गोरोबनानैहाय दिनैहाय आथोन गोरोबनानैहाय दिनै मानसिफ्रा दिनैहाय गावनि जे थांखि दङमोन आंहा डक्टर जानायनि थांखि दंमोन आंहा मास्टार फोरोंगिरि जानायनि बै थांखिसिम दिनै मानसिफ्रा सहैनो हायाखै
सहैनो हायाखै अनजाग्राफोर बेखायनो जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर बाइबेलावहाय जोंनो मा फोरोंदों एसे फरायनानै आङो होनो इसा खालामबाय जेरैहाय बुंदों कलसियानि लिरनाय 3 पासपर्टआव बुंदों बेनिखायनो नोंसोरो प्रिथिबिनि मोदोमनिफोरखौहाय बि हाग्रा खानाय गोजों नङै गुदुं जानाय गाज्रि लुबैनाय आरो बांसिन मोननो लुबैनायफोरखौ फोथैदो मा बुंदों बाइबेलालाय मोदोमनि लुबैनाय जिनाहारि खालामग्रा आखु बिहाग्रा खाग्रा आखु गुदुं जानाय आखु गाज्रि लुबैनाय आरो बांसिन मोननो लुबैनायफोरखौ फोथैदो बेयाव बुंदोंमोन जायगाफोर जोंनि मोदोमनि लुबैनायफोरखौ नोङो फोथैदो अब्ला नोङो बेखौ खालामनाय नङा आरो आं बुंबावनो हास्थायदों आथिखालावहाय सोलिबाय थानाय मोनसे ड्राग्सनि मोनसे गोहोम बे ड्राग्सनि गोहोमखौ जेब्लानाखि नायो अब्ला बे गोहोमाबो सासे ख्रिस्टियान लाइमोननि सासे सेंग्रानि आङो ख्रिस्टानखौनो बुंनो नागिराखै जोंनि बर' समाजनि दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि जिउ दावबायनायावहाय गावनि सिमाङावहाय गावनि डेस्टिनेसनावहाय सहैनो हायाखै बेबायदि बाहायनाया अनजाग्राफ्रा गोबां दिनै लाइमोनफ्रा ड्राग्स बाहायनानैहाय बेबायदिनो गोबां गावनि जे बेसेन गोसा जे जिबन बेसेन गोसा जे मोदोम बेसेन गोसा जे थांखि बे थांखिखौ नस्थ' खालामना लादों अनजाग्राफोर जों मिथिगौना जोंनि गामिफ्राव जेब्लाखि नोजोर होयो जोंनि मण्डलिफ्राव जेब्लाखि नोजोर होयो गोबां जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर दङ थांखि दङमोन बिमा बिफाफ्रा मोजां सिमां दङमोन गथ'खौ लानानै फिसाखौ लानानै मोनसे मोजां सिमां दङमोन नाथाय बे सिमाङाव थेर बेथेर जानो गोनां जादों मानो दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नैबे गाज्रि फेग्रा मुवा बाहायनाय ड्राग्स बाहायनाय जौ लोंनाय आरो गुबुन गुबुन फेग्रा मुवा बाहायनानैहाय दिनै बिमा बिफानि मोनसे मोजां सिमाङा दिनै थेर बेथेर जानो गोनां जादों अनजाग्राफोर खावलायदों नैबे ड्राग्सनि बेलायावहाय जों माबोरै गावखौ सांग्रां खालामनानै लानो हागोन एफिसियसनि लिरनाय बा बालाबावहाय 15-16 जेनाखि फरायगोन नोङो सासे मोजां सेंग्रा जानायखाय गियानि सेंग्रा जानायखाय नोङो माबोरै थाबायो मोजाङै नायदो आरो नोङो ड्राग्स बिदिजों दाफे बेहाय लिरनाय दङ अनजाग्राफोर बे ख्रिस्टियानफोरनि थाखाय मोजां नङा ख्रिस्टियान लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां नङा आरो बेखौ नों खालामोब्ला जिउआवबो नोङो खहा जागोन जोंनि बे जिउनि डेस्टिनेसनाव नों सहैनाय नङा बे मोनसे पाप फेग्रा मुवा बाहायनाया पाप बाइबेलाव लिरनाय दङ बेखायनो जों बेखौ खालामनाया मोजां नङा आरो नों बेखौ खालामोब्ला जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा जे मोनसे फरायनायनि सिमां दङमोन मोनसे दिनैहाय डक्टर जानायनि प्रफेसर जानायनि गुबुन गुबुन थांखि जाफुंहोनायनि मोनसे सिमां दङमोन बे सिमाङाव फैमाल जागोन जेब्ला सासे सेंग्राया ड्राग्स लागोन जेब्लानाखि सासे सिख्लाया ड्राग्स लागोन बे मोदोमावल' खहा जानाय नङा जिबनावबो खहा जागोन आरो लोगोसे न'खरनि मोनसे खहा लाबोगोन सासे ड्राग्स फाग्ला न'खरा माबायदि अबस्था जायो नोंथाङा मिथिगौना सासे न'खराव जुदि ड्राग्स फाग्ला जुदि दङब्ला बे रांखान्थि हालोदावहाय गोहोम खोख्लैगोन आरो नों सिखारनो हानाय नङा आरो नोंनि जे थांखि बे थांखिखौ नों साक्सेसफुल खालामनो हानाय नङा आरो नों जों जेननानै थानो गोनां जागोन जिबनाथ' बिदि नङा जोङो बाइबेलाव दिनै जों सोलोंनो हादों बे टिमनि गेजेरजों बर्न टु विन जोङो देरहानो जोनोम जादों जों बेफोरखौ फेजेननांगोन नों बेजों फेजेन जानो नाङा एफिसियसनि बिजाबाव लिरनाय बादि नोङो द्राखा बिदैजों दाफे द्राखा बिदै होनांब्ला बे जौ खल' वाइन खल' बुंनो नागिराखै आङो फेग्रा मुवाखौ आं लोब्बा लाखिना बुंनो नागिरदों अनजाग्राफोरनो बेखौ खालामोब्ला नों बेखौ लायोब्ला जिबनाव आरो मोदोमाव खहा लाबोगोन आरो न'खरनि जे रांखान्थि हालोद बे हालोदावहाय दिनैहाय गोहोम खोख्लैगोन दिनै माखासे फेमिलिफोर दङ जाय बिमा बिफाया मोदै रुखु रुखु दिनै गाबनानै फोरमायो गैला जेबो थाथारला जा दङ बेखौबो खावै लांखोमा गासैबो फानहैजोब्बाय आरो सानफ्रोमबो हरनांबाय थायो दिनै 100 गाबोन 200 सानफ्रोमबो बि लांबाय थायो उपाय गैया अनजाग्राफोर दिनै बेखायनो जोंनि ख्रिस्टियान फोथायारिफ्रा जोंनि डेस्टिनेसनसिम सौहैनो बेफोरबायदि आखुखौ जों नागारनांगोन आरो गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावहाय नों बेखौ खालामोब्ला नोंनि जे मोजां सिमां भबिष्यतनि थाखाय मोजां सिमां नुदों प्रफेसर जानायनि डक्टर जानायनि इन्जिनियार जानायनि सिमां नुदोंब्ला
नों बेखौ गोजान खालाम, एभयड खालाम। नों गावखौ बिनिफ्राय गोजानाव दोन। एसे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला हिसाबैहाय जों दानियेलनि मोनसे मोजां एग्जाम्पलखौ जों लाबोनो हायो बाहाय। दानियेला मोनसे दहाय सासे बेक्तिया बुंदोंमोन, नबुकदनेस्सरनि समावहाय बिथांमोना केप्टिभिटि खालामनाय जादोंमोन, लांनानैहाय बान्दि खालामनाय जादोंमोन, उदां मोनाखै। बिथाङा जेखिनि मावो जेनिबो उदांस्रि गैया, राजानि सिङावनो थानानै खामानि मावनो गोनां जायो आरो बेथन गैया। केप्टिभाव दंहैयोमोन बिथांमोना। आरो मोनसे समावहाय बिसोरो मोनसे महर मोखां नायनो थाखाय मोनसे आनजाद खालामदोंमोन। आरो बे आनजादथिलियावहाय बिथांमोना मा खालामदोंमोन, दिनैहाय राजानि मोनसे रयेल फुड बिसोरनो जाहोदोंमोन, बिसोरनो जानो होदोंमोन। दानियेल बिजाबाव जेब्लाखि 7 बालाब फरायगोन नोंथांमोना बेयाव मोनगोन, 8 सिरियावहाय फरायब्ला मोननो हागोन। लोंनो जानो होदोंमोन, राजाया मोजां खाजाफोरखौ बेनो होदोंमोन। नाथाय बिथांमोना सानदों बे मोनसे गाज्रि बेसादखौ जों माबोरै बाहायनो हागौ, मानोना जों ख्रिस्टियान, मानोना जों गोथां इसोरनि फिसाफोर, जों बेखौ खालामनो हानाय नङा, जों बेखौ मावनो हानाय नङा। सासे बेक्तिनियाव खावलायबाय, नोङो अननानैहाय जोंनो गोथां मैगंफोरल' जाहोदो, आरो नोङो 10 देसनि उनावहाय जोंनि महर मुस्रिफ्रा मोजां जायाब्ला नोंसोरो जेखौ खालामनो हागोन बुंदों। आरो इसोरा बिथांमोननि साननायावहायनो, बिथांमोननि मावनो साननायावहायनो बोर होनानैहाय दिनैहाय मोजां महर मुस्रि खालामदों। अनजाग्राफोर, आं बे बाथ्रानि गेजेरजों एसे बुंनो नागिरदों। जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा गुबुन गुबुन जायगाफ्राव थानानै फरायहैयो, गुबुन गुबुन देशफ्रावहाय माबा मोनसे खामानि थाखाय थाहैयो। बे जेरावखि थाया मानो नोङो इसोरखौ गोसोखां। नोङो लोगोफोरजों गोरोबफानानै जुदि नों बेखौ खालामोब्ला बियो पाप। आरो नोंनि जे जिउनि डेस्टिनेसन, इसोर सोरगो रायजोनि मोनसे थांखि, देरहासारनायनि मोनसे थांखि, बे थांखिसिमावहाय नोङो सौहैनाय नङा। अनजाग्रा लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर, जोङो गावखौ देरहानो जुदि जोनोम जादोंब्ला बेफोरनिफ्राय जों उदां जानांगोन। बेफोरनिफ्रायखौ जों बेखौ गासैखौबो जों नारखाजोबनानैहाय जोङो दावबायलांनांगोन, जों दावबायलांनांगोन। अब्लानो जोङो गेदेर मोनसे जाफुंसारनाय जिबनखौहाय जों मोननो हागोन, जाफुंसारनाय जिबनखौ मोननो हागोन। जसेफनि जिबनाव मोनसे साक्सेसफुल जिबनखौ जों मोननो हायो। जसेफा गासैबो फैनाय बारहुंखाफोरखौ, फैनाय आनजादफोरखौहाय नेवसिगारनानैहाय बियो सैसोनायजों बे थाबायनायखाय इसोरा बिनियाव बोर होदों। आरो मोनसे समाव इजिप्टनि गथै मिसर देशनि सासे रायजो बेंगिरि बिथाङा जाहैनो हादोंमोन। नोंथाङा बेनिखौ लुबैयोना? नोंथाङा जाफुंसारनायखौ लुबैयोना? लुबैना लुबैया? नाथाय एसेल' होनखो, लुबैना लुबैया? येस, जों लुबैयो। जों मानो जोनोम जादों? देरहानो जोनोम जादों दा ना? जुदि जों देरहानो जोनोम जादोंब्ला बै समायसाफ्रा नोंथांखौ खोख्लैनो हागोन ना? हानाय नङा। नोङो बिसोरखौहाय नारखानानै नेवसिगारनानैहाय नोङो फैदो, अब्लानो नोंनि जिबनाव साक्सेसफुला फैगोन। अनजाग्राफोर, जोङो बे बुहुमावहाय गोबां गुबुन गुबुन रोखोमनि आनजाद जोंनियाव नुजागासिनो दङ। बे आनजादावहाय जों गसंथा। अनजाग्रा बुहुमा थगायसुला, बहा बिफाखौ धन्यबाद होदों प्रभुनि गेदेरनि दयानि गेजेरजों। प्रभुनि बे सानजौफु समाव प्रभुनि लाबोनो गोनां जे बोर, बेखौहाय नोङो राननानै होबाय। जोङो बे बुहुमावहाय जोङो जेननो उजियाखै आफा। जोंनि समायसाफोरजों, जोंनि आनजादफोरजों, जोंनि फाफफोरजों जोङो फेजेन जानो थाखाय जों उजियाखै। जों नोंनियाव जोनोम जादों आरो जोंनि फोथायनायनि जे खारनायावहाय जोङो दा दङ। आफा, जोंनि लाइफआ, जोंनि जिबना मोनसे जार्नियावहाय दङ। आफा, जों मोनसे डेस्टिनेसनखौ लानानै जों जार्नि खालामदों, दावबायदों। बे जोंनि दावबायनायावहाय नों जोंखौ मदद खालाम। आरो जोंनि थांनांगौ लामाफोरा गोजान। आरो बे समावहाय जोंनि जिबनावहाय बारहुंखा महरै, सारअन्थाइ महरै गुबुन गुबुन रोखोमनि आनजाद समायसा जोंनियावहाय फैगोन। आफा, बेखौ हमथानो थाखायहाय, गसंनो थाखाय जोंखौ मदद खालामदो आफा। प्रभु आफा, बेयाव जिरायनाय उन्दै उन्दै गथ'फोर, लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर, बिमा बिफानि सायाव बोर होदो। आथिखालाव जाबाय थानाय माखासे समायसाफ्रा, प्रभु माखासे इसुसफ्रा दिनैहाय जोंनि जिउ दावबायनायावहाय फेलें खालामदों आफा इसोर। माखासे दिनै जिउनि मोजां थांखिफ्रा फेलें जादों, नस्थ' जादों, बायफ्लेलांदों आफा। बे बायफ्लेनाय प्रभु आफा थांखिसिम सौहैनो प्रभु आफा नों जोंखौ सहाय खालामदो, मदद खालामदो आफा। नों बिफाखौ हामबाय होनो नोंनि गोसोनि खोथा बे सानजौफु समाव नोंनि फिसाफोरनि थाखाय लाबोनायनि थाखाय नों बिफा इसोरखौ धन्यबाद होसै प्रभु। बे गासै प्रार्थनाखौ नों बिफानि गोथार आखायाव गथायनानै जिसुनि नामै बिबाय। आमेन। हामबायसै। थेंक इउ।
Ikaw ka na sa mga kilo. Uy ba? Ôi, mama chúng ơi. Nó nặng lắm à. Đi theo cơ. Là thôi, là về rồi. Là hai. Không nên xí đẹp. Apa aja sih? Lagi juga nggak ya? Diserah